माने एडिसि एलाकानो जों सब समय न बेलाखेनो बिसिंनि गामि रगनो चिनि एडिसि एलाका चिनि अमाहाय शहर बाय बेलाखेनो हासाल बनि बागै एडिसि एलाकाओ जे स्कुल दंमारो आ स्कुलनि जे रोंनग रगनि जोंजाल बेसि गोबां बनि बागै जों उराम एडिसि हापां जों विजिट मा खायो विजिट खायो जों जे नुगमानि आबरंनो बाहाय केन जों आ जोंजालनो कमिटि मान आबुन तै जों साइटक लायो अमाय केनो थांनाय 7 तारिख बुदय आरो नुखना जोंनि मिडियान बिसिंथै आरो दीनबंधु कायसा स्कुल जों थांगा आरो नि अबस्थाखौ बेराखैनो हामिया এবং স্টুডেন্ট नि सगा कमी थांगा तामनि बागै स्टूडेंट कमी का आबन बसुनाय तुगुइतुम ताबु जेखाना आसुत गोबां टीचार तमनि यागुलो फना फोरोंनाय तमनि यागुलो फना पाइके आबो छात्र कमी का आबो बसुं चाइतु माने आबन चेरितुम ठीक अमाय केनो लाई थांनाय 14 तारिख 14 मे मानदाय आईएस नि बिसिङाव लाइजाक चिनि खुसिमिन सिनाय गामिनि खुसिमिन जे स्कुलाव जों जखन थाङै नायखा नायमानि यागुलो आरो ताइबो गोबां जोंजाल नाम्बार 1 हकाय स्कुलनि स्टुडेन्ट नङि जे एटेन्डेन्स जे खाता तंना नांमानि आबो करै आबो तामुंगै करै आबो हेडमास्टार न सैमाननाय आबोनि परे जोंनुखा जखन जों स्कुलाव जखन हाबका नट ए सिंगल स्टूडेंट बनि कोनो ड्रेस करै स्कुल ड्रेस करै आउट ड्रेस गेंजी सुमजाक केबा तामने बनो फ्रॉक सुमजाक फ्रॉक पन आबो स्कुल ड्रेस या आबो वायलेशन खालायका स्कुलनि जे चिनि रीति नीति न आबोनि यागुलो जों थांका मिड डे मिल नि समनि नगो थांनाय के आरो बहायनो पुन बिखि तालार जाक मुंसा आरो संजागे बालक सका किन्तु आबोनि यागुलो जों नायखेताव जे खुसिमिन जे बि स्कुलाव आरो तामनुखासो जे रैम जारा खरा कम्पा बा जारा सरायरक किसा हाथाय हायतम स्कुलाव बा हाथाय आफानाव जे आरो कासायनानि हाबैनानि स्कुलनि तो बान्दारि तो कुसुखारि जाक्रम लेखायसे खायसा बे आ जागाव कुसु कासाना हंखाय सेंट्रल गवर्नमेंट समग्र शिक्षा ब प्रत्येक स्कुलाव खायसा रैम और रैम नि बाजेट हंखाय 62,000 62,000 आरो थांनाय माले खायसे गैया ये खायसे गैया हयतो खूब दुर्भाग्य आबो किन्तु आबो ताङै खैया थानाय मार्च नि सिगांनो अलरेडी एडजस्टमेंट जमारि खिका बरन जानि फटो तुबुइनाय एडजस्टमेंट जमारिखा पूरा रां गायब निनि यांगो मिड मिलि बो गायब रेमसी बो गायब तारपरे बिनि स्कुल जे डिसिप्लिन तंना नामनि आबो पूरा पूरी न बहाबनो खालायमालिया बनि बागै जों बनो पुलियाव जों सुकस नोटिस जाखा शुद्ध सुकस नोटिस रेखा पुलियाव बनो आईएस आबोनि परे चिनि पिउ रेखा चिनि पिउ ऑफिस नि होते जाखा खमल अंगै आबोनि परे ताइ कोनो उपाय करिका बनो आपातत इनडिफिनिट नि बागै मुसुक दिनि बागै या जों जतक्षण पर्यन्त बिनि ई समस्तनो इनक्वायरि खालाय जत किसु नेसाक जरा जों बनो सस्पेंड मा खालायका अरनि हेडमास्टर खा रंजीत कुमार देव बर्मा जों बनो सस्पेंड मा खालायका साइड बाय साइड सिनि आरनि जे आईएस कृष्ण देव बर्मा ताई
এলাকানি ন AIS Assistant Inspector of School harani khoroksa madam no bonobo sukos notisirka bahaike nang inquiry khlaya boi bini je adjustment no baki accept khlaya ket oboni bagai जों तिनी नौनी मीडिया नी तियां अबनां तिनी कोइना मुसुमु जतो चिनी रिसियाम चैनी जतो रों फोरोंनाय रंनो बा जारा हेडमास्टार बा AIS डेपुटी IS नरक नरनि सामुङो किसा खारि जाबायदि जों ताबुकनि सिमिनो सुदु रन्जित देबरमाया नरक जों बुसो काम होनाय याबनो नासिगितो लाभ करै गभर्नमेन्ट नरनो एक सेकेंड माने मास सालसानि पानो बेतन दिया तंगिया सालसानि पाने बेतन दिया तंगिया किन्तु नरखा मासर पर मास स्कूल फैया आमति स्कूल कबां मा ताबो के खबर मानि तंहा स्कूल खुलं माने यागुलो जों जत्तो एलाकानो न जों ताबुक कायसा कमिटि खाजाका प्रत्येकटी IS थांनाय सिनियो कमिटि जुनालो बतंनाय साब जुनालो बतंनाय एवं अथेन्टिक जे रिपोर्ट बरंनि थानि जों नाहानाय जों तो थांनाय न आबनि बागैनो ताबो बुसखांगो जों गोबांमा PU नि पर डेपुटी PU सिनि प्रत्येक डिस्ट्रिक्टआव कायसा PU अफिस खालायनाय बरमा दायित्व रोजांनाय आबर नायजै फायनायनि बिसिनि बिसिनि सिमिनो काहामखाय जों रों फोरोंमानानि बागै सिनि स्टुडेन्टआव ताङै स्कुलाव फैयानखा आबो साबो दायि तिनिबो खोनाका कयेकटा स्कुलाव टिचारसो थांलिया हांखाबा स्टुडेन्ट बर फायसिनायबा सालबोसोला बर थाङै गिबिर फायसिनायबा बोसोक चिनि कपाल हाबिनि कौ आबनि बागैनो जारा चिनि स्टूडेंट माने टीचर कयना मुसुंगो अमाहायरक तांदी एवं चिनी एडिसिनी यागो ताबुक जरा रेसिडेंशियल स्कूल हॉस्टल बाय हॉस्टल मुत 43 टा तुम 43 नंबर तुम नरक नीचे नुखाना थानाय कयेक दिन आगे जों जखन खुमपुई एकाडेमी हॉस्टल जों थाङै सौहैया बयस हॉस्टल थां सौहैया बेलाय कपाल हामियानिखौ चिनी जारा मेट्रन जारा सुपार बा जारा तंनाय रबा जोंबो दायो आबनि बागै तामनि बागै स्टुडेन्ट हनो वेकेशन आगिनो नगो मार हो असुस्थ जदि ngै तंगांखाय बरनो तो अरो खेरांबा हॉस्पिटल दं बर तनिमा खामले आबनि बागै दाय हिसाबो बरनि जखन बरनि कोर्स जखन कमप्लीटिंग या जखन मार्क कमानाय आबो कि गार्जियन दायी एवं तिनी गार्जियन नम्बर कयनाय बुसानो परिनानै तुकांगा हॉस्टल बागै के नर कबर बायजावै नर गरस हॉस्टल माना बागै चनो रम फायु नेता रमबु मंत्री रम फायु गरस न जलि जागो कि যখন हॉस्टल मामय परे बुसारक और अवैधभावे फोन रक यूज खायो ओ फोन रनो बुनियानि फोन रांबाय नाहारै खालायो बायरे नखरै सेस फैनो बुमा बुफार बंनो तलाङै थाङो किन्तु बिनि बुसाजो बुसो क्वालिटी एजुकेशन बै बर गोरोंजा आबो बरनास नायलिया आं बागैनो जत्त जागोन तबक जों खुसियार खानाय बरनो जों सुखस नोटिसनाय आं पिउनो सारिखा जे आदिनो जे इनचार्ज तंनाय र बरनो सुखस नोटिस तामनि कारणे ओ स्टुडेन्ट खांगा थाङै तंखाय बन एप्लिकेशन तदा तं असुस्थ ngै तंखाय तामनो असुस्थ अबनि बर क्लियरिफिकेशन मारनाय सुजाखौ 150 जन 135 जे खानामाने 250 जन दङ किन्तु 150 जन थांबाय जा 150 जन त रुगि माया अब तो ये लोग ये ngomia ngaba महामारी थाना को मासबास तंगन को क्री माबले अब कोनो एक्सक्यूज करी सुजाको अमाइते